बै नै जलंगाखौ हैफिननो नागिरनायखौ रागा जोंगासिनो दङ। बिनि रागा जोंनाया? नङालायनो। बेग हैफिननायनि सिगां फन खालामहरोब्ला साबसिन जायो। सोरनो फन खालामनो? आदै मनेस्वरनो। हेल' आदै, आं बुंदों सोमखोर। नोंसिनि बेगखौ आं मैया सासे सिखावनिफ्राय मोनफिनबाय आदै। बेथ' खोब गोजोनथाव खौरां। बबाव दं नोंसोरलाय? जों दा रुमाव दङ। बेगखौ खेवनानै नायबाय नामा? नायाखै आदै। सिखावा खेवनानै नायबाय नोंदां? मा? खेवाखै, रावबो खेवखायाखै। दे, खोब मोजां, साबायखर बिनि थाखाय। आदै, जों थांगासिनो नोंसिनाव। दे, थाब फैदो। आदै, पुर्निमाया न'आव दं नामा? एसे रायज्लायनो। औ, दङ न', रायज्लायदो। हेल' पुर्निमा, आं सोमखोर बुंदों। नोंनि बेगखौ मोनफिनबाय आं जोबोद गोजोनबाय। थेंक इउ। बेथ' आंनि मावनांगौ खामानिखामोन। नों जोंनाव फैनो होनबाय, फैदो। दे, जों थांगासिनो दं। ओइ, मा गावल' रायलायदों? हेल' पुर्निमा, आं बुंदों, हंलाया बुंदों, खिफि हंलाया। हंला, नोंबो दंमोन नामा बेखौ मोनफिननायाव? आंसो सिखाव रोगाया। नंगौ नामा? नंगौ, नंथारगौ। इउ आर सो सुइट। आंबो थांगासिनो दं दे, जों थांगासिनो दं दसे उनाव। सुइट होनलायदों आंखौ। साला, सुइट माने गोदै होननाय जादों। गोदै माने गोसो थोनायनि राव। आंबो गोसो थोबाय नोंखौ, आगै पुर्निमा। आयै पुर्निमा। नोंखौ मोजां मोना माथो दा पुर्निमाया? पुर्निमाया आंखौसो मोजां मोनो। हाब्लांखौ इसिबां गोख्रै खेवलायनांगौ नामा? मा हाब्लांलाय? दरजाखौ बर'नि हाब्लां बुङो। खिरखिखौलाय माथो बुङो बिदिब्ला? खिरखिखौ नायब्लां बुङो। दर खिरखिखौलाय दर खिरखि बुंबानो जायोना, मा हाब्लां नायब्लां बेलाय? बे दर खिरखिया गुबुन हारिनि सोदोबसो। बिनिखायनो जोंनि बर'फ्रा बे दरजा खिरखि बुङाबालासिनो जोंनि बर' सोदोब हाब्लां नायब्लांफोरखौ बाहायदावनांसिगौब्रा। गोदाव सोराव बर' सोदोबखौ नोंसोर बाहायफेरनो मोनाखैथ'। दिल्लीयाव फैयै फैयै बावगारलांनो हमदों सालाफ्रा। बेगखौलाय मा बुङो? बेगखौ जलंगा बुङो। जलंगा लानानै नों बड'लेण्डआव थांनो ओंखारमारबाय? औ, थाला आं दिल्लीयाव, थांसै आं बड'लेण्डआव। दहायबो सासे सेंग्रा आंखौ होसोदों, नोंसोर थाब्लानो जाबाय। देलै दे, नोंनि गोसोसै, जोंलाय आरो माथो बुंबावनो। नङा होमब्ला खिफि हंला? नंगौलाय नंगौ। थौ, जोंहा पुर्निमानि बेगखौ हैफिनसै। थौ।